बिमा बिफाफोर फिसाफोर फिसाफोर होनायनि उनाव हौवा बिमा बिफाफोरखौबो थांखिनानै एड्रेस खालामनानै बुंदों, बिमा बिफाफोर नोंसोर राग जोंथावथाव बाथ्राफोरजों फिसाफोरखौ राग फोजोङालाबानो ख्रिस्टियान आखल आखु आरो फोरबोनियाव माबोरै थानांगौ बेफोरखौ फोरोंनानै खांदो। आं बेयाव बांद्राय बुंनो सानाखिसै, मानोना दिनै बिफाफोरखौ बिमाफोरखौ मान होनायनि मोनसे दिन। गुबुन मोनसे दिनाव आं बिफाफोरहाबो जे इसोरनि होनाय बे गथ'फोरनि थाखाय मावनांगौ गोबां दायित्वफोर दं। जि बिसयखौ जेलनिफ्रायनो पौला बानजाय हरदों, परामर्श हरदों मावजानो लुबैनानै, बे बिसयफोरखौ बेयाव जथुमनाय गोबां बिमा बिफाफोरा मावफुंखाबाय। फिसाफोरनि मोजांनि थाखाय गोबां मावखाबाय, फिसाफोरनि भबिष्यतनि थाखाय मोजां खामानिखौ मावखाबाय, मावगासिनो दं आरो मावलांबाय थागोन। बे फिसाफ्रा जोंनि न'खरनि सम्पति, जोंनि मण्डली, जोंनि हादोरनि सम्पति। बे गथ'फ्रानो जोंनि बिफां फुलिफोर बादि। नोंथांनि फोथारनि आबादफ्रा जुदि एम्फौफोर जानानै नस्थ' जायोब्ला, बेन्दों बेला माननानै जुदि बे आबादफोरखौ नस्थ' खालामदोंब्ला नोंथाङा नायबाय थानाय नङा। नोंथांनि आबादाव बबेबा मोनसे जायगानिफ्राय जुनारफ्रा फैनानै बे माइफोरखौ आबादफोरखौ जानानै थाङोब्ला, बे खहा जानाय एकदमबारे मोजां आबाद जाफुनायखौ माबा मोनसे जुनारा खहा खालामबायब्ला, नस्थ' खालामबायब्ला नोंथाङा बे हानि बे आबादनि बिगोमा जानानै माब्लाबाबो मोजां मोननाय नङा, दुखु मोनगोन आरो बेखौ फोसाबनो नाजागोन, फोसाबगोनबो, जोथोन लागोनबो आरो बेखौ मोजां खालामफिननो थाखाय सेस्था खालामो। जि उद्देश्यखौ लानानै नोंथाङा बे आबादखौ खेथि खालामदों, बे फसलखौ मोननांगौमानि नोंथाङा नेरा जेरै खस्थ' खालामो, नोंथांनो होनाय न'खरनि जि गथ'फोर, जोंनि जि गथ'फोर, बे गथ'फ्रा जोंनि बोसोनखौ नेवसिगारब्लाबो बिमा बिफानि, जोंनि हास्थायनाय बादि जाफुङाब्लाबो जों गारजेनफ्रा निरासा जानो नाङा, जों बिमा बिफाफ्रा निरासा जानो नाङा। दिनै एसे गाबोन एसे बानजायबाय थानो नांगोन। आरजनि गेजेरजों, इसोरनि बाथ्रानि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ लुखांबोनो हागोन। आरो फरायनाय रदायावहाय मा इसोरा गावनि मानसिफोरनि गेजेरजों मावजानो थाखाय माखासे बिथोनफोरखौ होगोन, बेखौ फट खालामनानै भुला गोसोखांहोनो थाखाय निस्सय बे माबाखौहाय लिरनाय जादों। आङो दा एसे बुंनो हास्थायनाय बेनोल', भुला मोजां मोनसे परिबेसाव गैयामोन, बियो जेल खानायाव, जोबथेसालियाव बियो दङमोन। प्रिजन इपिस्टल होननानै जों नायोब्ला गोदान रदायनि गांब्रै बिजाबफोरखौ जों मोननो हायो, फिलिपियान्स, इफिसियान, कल'सियान आरो फाइलेमन। बे मोनब्रै बिजाबखौ, बे लाइजामखौ पौला जेलाव थानायनि समावनो मण्डलीफोरनि थाखाय बे लाइजामनि गेजेरजों बानजाय हरदोंमोन, परामर्श हरदोंमोन, मावजानो लुबैनानै बेबादि गोसोखां होदोंमोन। गासैखौबो नायजोबनानै जों गोबाव सम थांहोआलाबानो आं बुंनो हास्थायदों, 1 नम्बर थुक्राझार बाप्टिस्ट मण्डलीनि जेसेबां गथ'फोर दिनै बेयावहाय उपस्थित दं, जि बिसयखौ पौला जेलनिफ्रायनो एफिसियासआव टारगेट खालामनानै लिरहरदोंमोन, बे बिसया नोंथांमोननि मण्डलीनि गथ'फोरनि थाखायबो प्रযোज्य। बे बाथ्राया बुहुमनि गासैबो गथ'फोरनि थाखायनो बियो दिनै गोनां आरो बाहायजाथाव एप्लिकेबल। बेनिखायनो पौला बुंदों, बिमा बुंदों, बिसाफोरखौ थांखिनानै बियो बुंदों, मा मावजानो थाखाय लुबैनानै बुंदों, बिसाफोर नोंसोर गावसोरनि बिमा बिफानि बोसोनखौ ला, बिमा आरो बिफानि बोसोनखौ ला। बोसोन मानिनाया सहज खामानि ने, गोरलै खामानि ने अनजाग्रा गथ'फोर। आं सानो बोसोन मानिनाया जोबोद गोब्राब गोरा निस्सय खामानि। मानोना सोरबा माबा मोनसे बुङोब्ला, बिफायानो जा बिमायानो जा बा न'खरनि सोरबा गारजेना माबा मोनसे खामानिखौ मावनो थोनोब्ला
बे गथ'आ बे खामानिखौ मावनो गोसो गैयाबो जानो हागौ, इस्सा गैया। अब्लाबो बिफाया थिनदों जिहेतु, बिमाया थिनदों जिहेतु, न'खरनि सोरबा देरसिन गारजेना थिनदों जिहेतु, बेखौ मानिनांगौ। मानिनाया गोरलै खामानि नङा, गोब्राब। अब्लाबो पलआ बुंदों, ओ बिसाफोर, मा होनदों? नोंसोरो गावसोरनि बिमा बिफानि बोसोनखौ ला। मानिनाय माने बेयाव मोननै खामानि हाबनानै दं। अबे बे सोदोबाव मोननै जोङो मोननो हायो, खोनानाय आरो बेखौ रेसपन्स होनाय, मावफुंनाय। माबा मोनसे बिफाया बुंदोंब्ला मा बुंदों बेखौ खोनासंगोन, खोनासंनांगोन। बिमाया मा बुंदों फिसाखौ बेखौ खोनासंनांगोन। आरो बेखौ खोनानायजों मा खालामगोन? बिमाया बिफाया मा मावनो थिनदों बेखौ मावफुंनांगोन। बेनो मानिनाय। आगोलाव बायख्या खालामनो लुबैयाखिसै, मानोना गासैबो गोरोंजोबखा बाइबेलनि बाथ्रा। नोंथांमोननि सिगाङाव आं गोसोखांहोनो थाखायल' आं बाथ्राखौ बुंनो हास्थायदों। आदम आरो हवाखौ इसोरा सृष्टि खालामनानै जेब्ला एडेन बागानाव न'खर गठन खालामदों, न'खरा मा? न'खरखौ इसोरानो स्थापन खालामदों। बहाय? एडेन बागानाव। सोरनि गेजेराव? आदम आरो हवानि गेजेराव। आरो इसोरनि गेदेर परिकल्पनाया आदम आरो हवाखौ जेब्ला एडेन बागानाव खौसे खालायो, हाबाखौ इनस्टिटिउट खालामनानै होयो, बे समावनो जागायजेननायनि आदि पुस्तकनि 1 अध्यायनि जि 26 आरो 27निफ्राय जि बाथ्रा, बंस बृद्धि जानानै एरलांदों होननाय बे बाथ्राया जाफुंदों। नोंसोर बंस बृद्धि जानानै एरलांदों, बे इसोरनि बुंनाय, बे इसोरनि परिकल्पनाया हाबानि गेजेरजों बेयो जाफुंदों। न'खर होननानै बुङोब्ला जों मिथियो, बे न'खराव फिसाय थायो, बे न'खराव हिन्जाव थायो। हाबानि गेजेरजों स्थापन खालामजानाय बे न'खराव मा थायो? इसोरनि होनाय गथ'फोर थायो। आरो न'खर होननानै बुङोब्ला जों माखौ बुजियो? जेराव बिफा, बिमा आरो फिसाफोर थायो। हाबानि गेजेरजों गायसनजानाय न'खर, फेमिलि, बे न'खर। आरो आं बुंनो हास्थायबावदों, न'खर गायसननायनिफ्रायनो बे न'खरनि बिगोमा, हौवा आरो हिन्जाव, इसोरा बोरनि फिथाइ हिसाबै गथ' होबायब्ला, बे गथ'फोरखौ मा बुंदों बाइबेला? गित मालानि गितफोरनि 127नि 3आव इसोरनि होदेरनाय बोरनि फिथाइ। बे इसोरनिफ्राय मोननाय गथ'फ्रा हाबानि गेजेरजों स्थापन खालामजानाय हौवा आरो हिन्जावनो इसोरा बेखौ होयो। आरो जि न'खराव जि गथ'फ्रा जोनोम जाबाय, बे न'खराव थानाय बिमा बिफायानो बे न'खराव थानाय गथ'फोरनि इसोरनि देरसिन होनाय दान, आं बेखौ बुंनो हास्थायदों। जाय गथ'फ्रा जि न'खराव जोनोम मोनबाय, न'खरनि अबस्थाया धनी बा गरिब, न'खरनि गारजेन बिमा बिफाया गोरों बा रोङै, बे गेदेर फाराग बेवहाय दंब्लाबो आङो बिमा बिफाखौ एखे लेभेलाव लांनो थाखाय बाथ्रा बुंनो हास्थायदों। जि न'खराव जाय गथ'आ जोनोम जाबाय, बे न'खरनि बिमा आरो बिफायानो बे न'खरनि गारजेन, बे न'खरनि इसोरनि होनाय बे गथ'फोरनि मा? गेदेर मोनसे दान। बाइबेलाव दहाय फरायबाय, बोसोन बिजाबनि टेक्स्ट 22 नों फाया नङाब्ला नों उजियामोन। बिफा नङाब्ला, बिमा नङाब्ला नोंथाङा उजिनाय नङामोन। जों बे बुहुमाव मानसि हिसाबै उजिनाय नङामोन, मानसि हिसाबै थांनानै थानो हानाय नङामोन। बेनिखायनो आंनि बुंनो हास्थायनाया, इसोरा आदम आरो हवानि गेजेरजों न'खरखौ स्थापन खालामबाय। इसोरनि गेदेर परिकल्पनाया बेबायदिनो बंस बृद्धिनि खामानिया बे हाबानि गेजेरजों जाफुंबाय। आरो
बिमा बिफायानो गथ'फोरनि इसोरनि होनाय गेदेर बोरनि दान। जुदि नोंथाङा दिनै बिफा दंब्ला, जुदि नोंथाङा दिनै बिमा दङब्ला, बे बिफा बे बिमाया इसोरनिनो होनाय दान। जानो हागौ सोरनिबा बिमा बिफाया दा गोथाङै गैलिया। जाय बिफाया नोंथांखौ जोनोम होबाय, बे बिफा आरो बिमायानो इसोरनि नोंथांनो होनाय गेदेर दान। जुदि बे बिमा बिफाया जोंनो होनाय गेदेर अबदान अर्थात दानब्ला, जोंनि बे बिमा बिफाया इसोरनिफ्राय होजानाय बे गथ'फोरखौ लानानै रंजानाय फैयो। मानो गेदेर एसबिसिनि प्रिन्सिपाला गावनि बिसौखौ मोननानै जोबोद रंजादों, न'खरानो रंजादों। इसोरजों जि रादायखादोंमोन बे जाफुंनायाव उपहार दान दिनैनि दिनाव लाबोदों। बिसौनि बार्थडेनि प्रग्रामा गेदेर खालामनो हायाखैब्लाबो परिबेसनि थाखाय, बे कभिडनि थाखाय दिनै बे गथ'नि मुङाव इसोरनि थाखाय हामबाय होनायनि दान लाबोदों। आङो बुंनो हास्थायनाया बे न'खरनि बिमा बिफाया गथ'फोरनि गेदेर दान होजानाय मोनसे अंशखाय, आरो बे न'खरनि बिमा बिफायानो गासैबो थांनानै थानायनि गासैखौबो सालायनांगौनि दायित्व गोनां। अब्राहामाथ' बे बुंलांबाय ने, मा बिबानाव दं दा स्रा मिथिया, खिन्थु बिथाङा बयबो फिसाफोरनि जानानै उन्दै समाव मिथियामोनब्लाबो एसे देरनानै मिथिबाय बिमा बिफाफ्रा बेसेबां जोथोन लानानै खस्थ'जों थांबोदों। जगायगिरिनि खामानि मावनाया सहज नङा। बेयाव जेसेबां बिमाफोर दं, बिफाफोर दं, अबिगथा गोनां बिफाफोर बिमाफोर बेयाव दङ। सासे गथ'खौ जोनोम होखांनायनि उनाव बेखौ फेदेरलांनांगौआ, मानसि बानायनांगौआ, दाखांनानै सासे राफुंसार मानसि खालामनांगौआ बे गोरलै खामानि नङा। बे सानसेयावनो फोजोबनाय खामानि नङा, बोसोरसेयावनो जोबनाय खामानि नङा। बे गथ'आ जेब्लासिमहालागै गावनि आथिङाव गसंहैनो हानाय नङा, बे समसिमहालागै बिमा बिफायानो बे गथ'नि सम्पुर्ण दायित्वखौ लानानै जोथोन लानायनि खामानि, जगायनायनि खामानि, जाहोनाय लोंहोनाय, गानहोनाय जोमहोनाय, फोरोंनाय, सोलोंथाइ होनाय गासैबो खामानियाव गोबां दुखु खस्थ' लानानै फेदेरलांनो गोनां जायो। आं सानै हौवासा गथ'नि बिफा जानायखाय आंहाबो गोबां नङाब्लाबो आंनि बे 10 बोसोरनि गथ'फोरनि बिफानि अभिगथा आंहा दं। आं बेयाव गोबां बाथ्रा बुङाब्लाबो नोंथांमोना जायफ्रा बिफा बिमाफोर बुजिबाय, फिसा खांनाया गोरलै खामानि नङा। फिसाफोरखौ जों मानसि जाजानो लुबैयो, गेदेर गोलाव मानसि गुबुनफोरबादि जाजानो जों लुबैयो, खिन्थु जों सहजै बे फिसाफोरखौ गेदेर मानसि जाजानो जों हानाय नङा, बा मोगथाङाव जाफुंनाय नङा। आंनि बुंनो हास्थायनाया नैबे साधारन एकदम हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रा न'खरनि मानसिफ्राबो जुदि बे न'खराव गथ'फोर दङब्ला बे गथ'फोरनि गाहामनि थाखाय एकदमबारे हौवाफोरजों समान समान बिमाफ्राबो मालायनि न'आव हाजिरा मावनानैब्लाबो जि मोनो 200 थाखा सानसेयाव, 300 थाखा सानसेयाव बेखौनो लाबोनानै गथ'फोरनो जाहोयो, लोंहोयो, गानहोयो। आरो स्कुल कलेजफोराव बेबादि सोलोंथाइ होनाय खामानिखौ मावो। जोंनि खाला बालाजार गिर्जायाव माखासे बिफाफोर दं, माखासे बिमाफोर दङ, बिसोरहा गोबां हा हुफोर गैया, गोबां बारि बागानफोरबो गैया, गोबां साख्रि मावग्रा, गोबां बेथन मोननाय मानसिफोरबो नङा। अब्लाबो न'खराव थानाय बे गथ'फोरनि मोजांनि थाखाय मालायनि न'आवनो सानफ्रोमबो हाजिरा मुजिरा मावै मावैनो जि एसे हाजिरा मोनो बे थाखाफोरजोंनो माइरं, मैगं थाइगं, जाग्रा मुवाफोर लाबोनानै
गथ'फोरनो जाहोयो। गोबां बेथन मोनग्राफोर धनी मानसिफोरनिथ' एसे आलादा जागोन, अब्लाबो बेयाव खम बेसे परिमाणे गथ'फोरखौ खांनायाव, जोथोन लानायाव, जगायगिरिनि खामानि मावनायाव बेवहाय एसेब्लाबो एसे खस्थ' दङ। जोंनि फिसाफ्रा सानो हागौ, आंनि आफाया, आंनि आइया मानो बेबायदि हा हु बानबायबाय थायो, मानोथो बिदि खामायनायनिल' सिन्था खालायो। समाव फिसाफ्रा माबा मोनसे बिनायावहाय मोनाब्ला भुल बुजियो। बिफाफोरा, बिमाफोरा बे गथ'फोरखौ लानानै भबिष्यतआव माबा मोनसे सिमां दङ, माबा मोनसे गालांनायनि, माबा मोनसे आरजिनानै गथ'फोरनो होलांनायनि। खिन्थु फिसाफ्रा दानि मुहुर्तनि गावनि नांगौखौ नोजोर लाखिनानै बिमा बिफा होनो हानायनि बारा बेबादि बिनानै दिगदार खालामग्रा गथ'फोरबो थायो। खिन्थु बिफाहा, बिमाहा अभिगथा गोनांखाय बे गथ'नो जों माबा मोनसे संस्थापननि थाखाय गसंना थानानै जालांनो हानायनि हा हुफोर, माबा मोनसे पार्मानेन्ट सर्सफोर खालामनायनि सिन्था धारणाखौ लानानै फिसानि खेंखायनायाव खेरायै समावहाय गोरोन्थि बुजिनो हागौ। खिन्थु आङो बुंगोन, अनजाग्रा गथ'फोर, जुदि नोंनि बिनायाव नोंथांनि बिमा आरो बिफाया थिग समावनो मावफुंनानै होयैयाव नोंथाङा जुदि गाज्रि मोननानै थादोंब्ला नोंथांनि बे सिद्धान्त लानाया गोरोन्थि। मानोना नोंथांनि बिमा बिफाया अभिगथाजों बुंफबनाय सासे न'खरनि मालिक। नोंथांनि गाहामनि थाखाय खामानि मावनो थाखाय नोंथांनो बेबादि थिग समाव होनो हायाखै। खिन्थु मा खालायदों? हा हु बायदोंब्ला बे नोंथांनि थाखायनो, न' बां लुदोंब्ला बे नोंथांनि थाखायनो, गारि घरा बायदोंब्ला बे नोंथांनि थाखायनो, बेंकफ्राव थाखा बेलेन्स डिप'जिट खालामनानै दोनदोंब्ला बे नोंथांनि थाखायनो, माबा मोनसे न'खरनि खस्थ'खौ लानानैब्लाबो भबिष्यतआव थुबिल खालामनानै दोनदोंब्ला बे नोंथांनि गाहामनि थाखायनो। नोंथांखौ अननानै नोंथांनि बिफाया, नोंथांनि बिमाया बे खामानिखौ मावो। बेनिखायनो पौला बुंदोंमोन, फिसाफोर, नोंसोर गाव गावनि बिमा आरो बिफाखौ मानि। जुदि बिफाया बुंदोंब्ला बाबु, जुदि बिमाया बुंदोंब्ला रानि, एसे नेथ', जों बेबायदि हा नोंसोरनि थाखायनो बायदों होनना बुङोब्ला मानिनांगोन। एसे नेथ', नै बिदि खामानि मावनाया, न'नि खामानि मावनायाव जोंहा एसे थोआ जादों होनना बुंदोंब्ला पौलनि बुंनाय बे बाथ्राखौ लानानै, बिफानि बुंनाय बे बाथ्राखौ लानानै मानिनांगोन। मानोना नोंथांनि बिफा बिमाया नोंथांनि गाहामनि थाखायनो भबिष्यतखौ भित्ति खालामनानै खामानि मावो। बिफाफोरखौ जों मानिनि, जोंनि बिमा बिफाफोरखौ जों मान होनि, जोंनि बिमा बिफाफोरखौ जों जोथोन लानि, नांगौ जों सहाय खालामनि। आरो बेखौनो इसोरा जोंनिफ्राय लुबैदों। बे खामानिफोरखौ मावफुङोब्लानो जों बिफा हिसाबै, बिमा हिसाबै, फिसाफोर हिसाबै इसोरनि गौरबनि थाखायनो जों बेफोरखौ मावफुंनो हागोन। आफा इसोरा बे इसोरनि बायख्यनि गेजेरजों जों बयनिबो जिबनाव गेदेर बोर लाबोथों।